दिनै आंनि बे इउटुब चेनेलाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। बेनो जादों बोरमा फार्म। बोरमा फार्मा एक्चुअलि आंनिनो बोरमा फार्म बानायजेनदों बा जुरिजेनदों। बे बोरमा फार्मनि जा न'सां बा जौस्रां फिसा फिसा बानायनाय जादों बेखौ आङो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो आखायाव लादों। माबादि बानायनाय जादों, लोगोसे मा मा जात दङ बोरमाया बेखौबो आङो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। साफ्रोमबो बोरमा फार्म बानायग्राफोरा गावबा गाव इउटुब चेनेल दङ। थ' बिदिब्ला आङो बोरमा फार्मनि मुङाव बा बोरमा फार्मखौ लानानै आङो गोदान मोनसे इउटुब चेनेल खुलियाखिसै। मानोना आंहा नैबे बर' हारि इउटुब चेनेल दंखायो। जिखिनि बोरमा फार्मनि टपिक लानानै आङो भिडिअ आपल'ड खालामगोन बेखौ आङो नैबे बर' हारिनि इउटुब चेनेलावनो आङो आपल'ड खालामनाय जागोन। थ' बिदिब्ला आं गिबियाव बोरमा फार्मनि न'सांनि नुथायखौ आरो मा मा बोरमा जात दङ बेखौ आङो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। थ' बिदिब्ला फैदो। दायो आं बोरमा फार्म बानायनाय जौस्रां खाथिसिम थांसै। थ' थांबाय थाबाय। नोंथांमोना नायलांबानो जाबाय बोरमा फार्मनि जौस्रांखौ बा सांखौ बोरै बानायनाय जादों बा न'खौ बोरै बानायनाय जादों। थ' बिदिब्ला सफैबाय। बोरमा फार्मनि न' बानायनाय नुथायखौ नुसिगोन। बैथिं गंसे दं, नैबे मोनसे, बेयो जादों औवानि बेरानि खामि सैनानै बानायनाय जादों। बेराया टेम्परारि बनायथ'नाय जादों। जौस्रांआबो औवा खामिनिनो सैनानै खालामनाय जादों। बेनिफ्राय गोजौनि उखुमा जादों प्लास्टिक न', प्लास्टिकजों खालामनाय जादों। प्लास्टिकनि नैबे तिरपालखौ जाहाथे सारसननो हायै बायदि होनाय जाबाय। आगोलाव अखा सारसननायखाय बेखौ होनाय जादों। तिरपालखौ खोबथेनानै होनाय जादों। गेसें जायो औवा खामिनिया, ओंखायनो अखाया सारसनो। बेनिखायनो बेबायदि तिरपालखौ होथेनाय जाबाय। जियानो जा, बोरमाया बारा गैया नालाय बेनिखायनो न'खौ फिसा खालामनाय जादों। बैथिं गंसे खालामनाय जादों, बेबो प्लास्टिकनिनो उखुमा। बेखौ गय दंफांनि खालामनाय जादों जौस्रांखौ। बाखि बेराया जादों थिंखौ दोसथाबनानै होनाय जादों, जाहाथे अखाफोरा सारसननो हायि बायदि। बेयो जादों बोरमा दाना होग्रा। गंसेनि नुथाया बेबायदि, बारा गोजौ खालामनाय जायाखै। दायो फैलायबाय बोरमानि जात, बेखौ आङो नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो आखायाव लादों। बै मानै गुफुर मानैया देसि आरो बै गोसोम ओंखारबोनाया बेथेल बोरमा। नैबे जाबाय बेथेल मेल। नैबे गोसोम गिदिरा जाबाय फेमेल बेथेल। बै फैबाय थानाय मासेया मेल बेथेल। बै गोसोम नुबाय फैबाय थानाया क्रस, देसि क्रस। देसिजों आरो बेथेल मेलजों क्रस खालामनाय। नैबे मानैया जाबाय देसि। थ' नायदो बिसोरनि आदार जानायखौ, गासैबो बेहाय जमा जाफैबाय आदारखौ। नै गासै माद' बोरमा दङ। आंनि बे माद' बोरमा बोरमा फार्म जुरिजेननाय बेनो, एसेनोसै।